Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि गोसो गोथारै बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जोंहाथ' दिनैयो बयबो ओंखाम जाखांजोब्बाय। ओमफ्राय अब्लाबो आं सानबाय मा नोंथांमोननि गेजेराव भिडिअ मोनसे लाबोनि। नोंथांमोना गोबाङानो बुंहरदोंमोन आंखौ आब' संनायनि भिडिअ लाबो, संनायनि भिडिअ बानाय होननानै गोबाङानो बुंहरदोंमोन। बिनि थाखायनो आङो सानबाय मा भिडिअ मोनसे लाबोनि संनायनि। ओमफ्राय आङो दिनैयो संनो नागिरदों नाफाम, बर'नि ट्रेडिशनेल ओंख्रि आरो नाफाम संनो नागिरदों आङो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय। ओमफ्राय मोनसे खोथा, नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोबाङानो नायो, नायनानै ओमफ्राय साबस्क्राइब खालामालासिनो थांफिनो आरो अन्नानै प्लिज नोंथांमोना एसे सापर्ट खालामबासो जोंबो एसे दावखोलांनो हागोन गोजौआव। अन्नानै साबस्क्राइब खालामलां, लाइक खालामलां आरो शेयारबो खालामलां जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला, ओरैनो थांफिननो नाङा। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो आङो इसिङाव फैबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय नाफाम आरोना। ओमफ्राय नैबे आङो सामब्रामखौ हानानै लाबाय, ओमफ्राय नै आलुखौबो हानानै लाबाय आरो नैबेयावहाय सामब्राम गुफुर आरो हाइजें देनानै लाखाबाय आरोना नाफामाव होनो थाखाय। दायो नै थावाबो दुंखाबाय, थावा दुंबाय। ओमफ्राय आं दायो सामब्रामखौ जों आलुखौ जों हरग्रोनोसै आरो हरग्रोनोसै आङो सामब्रामखौ जों आलुखौ जों। आयो गारबाया गुदुं दांना लाथां। सामब्रामखौ हरना लाग्रोनोसै दायो नै। आलुखौबो हरखानोसै। ओमफ्राय नैबे देना लानायखौबो हरखानांसिगोन। सामब्राम गुफुरजों हाइजें। बुहुत गोबावनि उनाव नाफाम जायांनो गोबाव जाथारबायमोन जायैया। इसे खामस्रो खामस्रो जाथोंसै सामब्राम आलुआ, बिनि उनावसो आङो नाफामखौ हरसिगोन आरो नाफामा जा मोदोमखादों। गन्थङाव हाबगासिनो संनि सिगांनो एकदम गन्थङाव हाबगासिनो। एकदम गोथाव गोथाव जानांसिगोनलाय। गोथावनो जानोसै आरो दिनैयो, गोबावबो जाथारबायमोन जायैया नाफामखौ। हरजासिगोनदां ना? हरजासिगोन दे। संख्रि इसे हरनोसै, ओमफ्राय हालदै इसे हरनोसै र'। हालदै इसे होनोसै, ओमफ्रायो संख्रि इसे हरनोसै। संख्रि जागोन दे, बारा होना संख्रि। बांद्राय होबाबो जागोन। मोजाङै एवना लानोसै दायो, ओमफ्राय दसे खोबना होनोसै। अरखौ लासै होनांसिगोन। अरखौ लासै होनोसै एसे खोबना होथ'नोसै ना दसे। दायो नायनोसै, नै हरजासिगोन दैया र'। दैखौ इसे हरनांसिगोन, बांद्रायबो होनाङा, इसे हरबाव जागोन दे। इसे होबाव। जाबाय जाबाय जाबाय। जाबाय, दायो बेखौ खोबना होनोसै, दसे रानथोंसै। ओमफ्रायो नायनोसै, दसे खोबना दोननानै दसे उनाव नायनोसै आरोना। गोदौबाय थाथोंसै दसे। नै दायो आङो बोखारना नायनोसै। नै गोदौगासिनो, इसे नांबावगोन इ राननो। इसे नांबावगोन, दसे खोबना दोनथ'बावनोसै।
नै दायो जोंना नाफामा मोनबाय ओमफ्रायो दायोथ' मोनबाय ओमफ्राय आङो साखिनायनो होनोसै आरो हासबेन्डखौ माने गोथाव जादोंना जायाखै हा माथो हायबाबो फैलाया ओमफ्रायो दायो हासबेन्डा खोन्थासिगोन आरो माबायदि जादों दिनैसो जाहांदों नालाय गोबाव जाबायमोन जायैयाबो नै दायो हासबेन्डखौ आङो साखिनायनो होबाय आरो माबायदि जादों साखिनायनानै खिन्थादो संख्रिया नांदोंना नाङाखैथाय नांदो एकदम आलाब जाखादों संख्रिया नांखादों गोथाव जामारदों ना ओरैनो बुंथारबाय खोमा हसा हसामार औ गोबावनि उनाव दिनैसो दे आं दाहाय जासिगोन गोथाव जामारदों ना ओमफ्राय नै दायो जोङो मोनाबिलिनि साहा लोंनानै अर सायगासिनो आरो सेथ्लायाव ज'नो आबैबो आंबो आरो हासबेन्डबो बिराद थान्दा जाखाबाय जोंनियाव नोंथांमोननिथिंजा एकदम थान्दा जादोंना जायाखै जोंनिथिंजाथ' सानफ्रामबो एकदम खुवानो एकदम नुलायथारा आरो फोथारथिंजा नाहरबाथाय जेबो नुहुरा जि खुवा खुबाय थाग्रा जाखादों बे साननैसोआ So thank you so much लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि फंबाय बिनानाव आरो आगैमोननिसिम गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन दायो हरबो जाबाय स' गुड नाइट लोगोफोर बाय बाय